खुरमा जाखो माथो एफा लासै। मानसिखौ जालायालै। गासिब्रा गासिब। मुलिफोर मोननाय नङा माथो फाग्ला। हनै बा। थ' गाइस, आं दायो बिराद गोजौ जायगायावसो दंफैयो दे। ओमफ्राय नै बुटखा मास्टारखौ लोगो मोनबाय। जों सानैबो बेरायनो थांसै ना? औ, ओमफ्राय सासे लोगो दंबावो न'आव। सोर लोगो? आं न'निनो आरोना। बेबो थांगोन। होमबा नोंसिनि न'थिं थांनोसै। जों न'थिं थांसै। ओमफ्राय जों माने बिसिनि न'थिं थांगोन, थांनानै जों बेरायहैनोसै मायावबा मायावबा गोदाव सोरावनो। आं दा माने मोनसे नाय हाजो दं आरोना, लोगोफोर जा चिरांनि नायग्रा। मिथिखागोन, फुंनि ब्लगनि साबस्क्राइबार आरोना चिरांनि। साबस्क्राइबार दैग'ग्राखौ मिथिखागोन, बहाय लिंलांसै आं बिथांखौ। नायनोसै माबायदि जायगाया। जास्ट बेरायनो आं बेखौ लोगो हमफैबाय, बिसिनि जायगायाव फैदों नालाय। ओमफ्राय नों अबे जायगायाव फैदों? ओरै र' ओरैबायदि गोजौ जायगायाव दंफैना गाइस, नै नाय, साफागुरिखौ नुहुरजोबखायो। ओरैजाय बङाइगाव एकदम। मा होनो, दायो आङो गाखोना थानाय जायगाया हिमालया हटेल, जायखौ नोंथांमोना मिथिखायो जा, जिथु बङाइगावआव फेमास हिमालया होनबाथाय ना। ओ सेभेन फ्ल'रनिफ्राय जि मोजां नुहुरो नै बङाइगावखौ। ओरै इउनिभार्सेल स्टुडिअ'बो दङ ओरै, बर'नि ना मा होनदों बेयो? इउनिभार्सेल स्टुडिअ' बर'नि ना। नों गेम गेलेनो गोसोबाथ' लिंलांगोन आं नोंखौ, जोंनिनो जों बानायनाय लोगोफोरजों। माने थ' फैनो। इउनिभार्सेल स्टुडिअ' बेयो गाइस, बिराद गिदिर आरो ना माने स्टुडिअ'आ। दाखालि मेर आदाखौ हाबनाय नुदोंमोन आं बेयाव भिडिअ बानायनाय। लाजिना जोंफोरा, खामानिबो गैया माबो गैया। आं स्कुटिखौ लाना बेरायनो फैदों। दा जों गुटखा मास्टारजों आंजों बेरायहैनोसै गोदाव सोरावनो। नायलांदो दे गाइस। नोङो देनां फिसालाखौ नोङो जोनोम जाबाथाय, जोनोम जाग्रो मोना नों बेयाव लाना फैखा गेलेनो नैयाव। थ' बिराद मोजां नै भिडिअ गेम माने सालायनो बाइक राइडिंनि आरोना। गारिखौ सालाय आरो दोखो दोखो लागाव। मा बुस्थु बेलाय? आरोलाय बेसेबां जर बुनो हायो नामा बेलाय? बुलाय बुलाय हा, बेसेबां बोलो दङ नायनो आं नोंखौ। देलाय, कार्ड सोलायनांगौ नामा? ए देलाय बुलाय, बेसेबां स्पिड बुनो हायो नायनां लागाव। बेसेबां खारखोलै? आखाइ साथि माथो। बेसेबां खारखो? खारगासिनो। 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 अ। थांबा फार्स्ट थांबा आरो ओइ गैया। 785आवनो थाबथाबाय, नुवाखै? बोलो गैया बे। नों बुलाय नङा। आं लासिं जानो गोसो गैयालाय आं मुवा। नों बुनो। र' र' नायना र'। औ दे दे दे, र' र' आंखौ दा बुलाय खिन्थु। औ दे, हो हो। आयौ, होबायलै बे लागाव खारां गात्रा। ओ थांलाय थांलाय, ओ थांलाय। बे मोनसे नै बिसिना। आंना आयौ, आंना 785ल'। ओमफ्राय नायनो बिना बेसे थाङो। बोलो गैया माथो। इसोर बोलो गैथारा। बारगोनलै, बारगोन, नोंना बारगोन, आरामसे बारगोन। इ ओइ 07। सेम सेम नाना। सेम सेमानो। ओरै एसेल'सो बारालै, सेमानोमोन सेम गैया। सालायनो नागिरदों जोंना भाया, हख्लायदों हख्लायदों। लेम्बरगिनिया अ लेम्बरगिनिसोबाव नामा लागाव नै। ओ हख्लाय तुरु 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 तुरु। खुन्दायबा मा जागोन? इमान गोसा फिदिङालै जामा। ओरै हमबायल' था, हमबायल' था, बारा स्पिड फिदिङा। हेन्देलखौ बिराद गरम गाबाय था, नोङो खारबाय थागोन। बे खनसेयावनो इदि फिदिंनाङा लागाव। जोंना फुरा लागायसिगोन आरो ना ओमफ्राय। आङोनिसै दे। होख्लायसिगोन आसोला, नायदो नै रेडि जासिगोन। नों न'आव थांगोन होनदों। आं दा माबायावसो, मनिपुराव। मनिपुराव थांसै। ओइ रेडि बवा, गोमो खालारनि लागावबायलै बे हले खिन्थु खेला लागाव। ओइ होबाय बे सामाया। ओइ फुरमा जाखो माथो एफा लासै। मानसिखौ जालायालै। गासिब्रा गासिब। मनिपुर मोननाय नङा माथो फाग्ला। हनै हनै बवा। लागावबायलै हनै नोङो। आय्य, खम मानसिया मानसिया गेदा गेदि जाफालायो ओमफ्राय। गैला, टाइमा गैला नै, गैला। आं गैला। माजा माजि गेदा गेदि जालायो नालाय नै सेम एखे जायगायाव थाबथादों। बाइक सालायनो, बाइक सालायनो, बाइक सालायनो। नैबाव थुजाबा नै होबाय आयु गिला रकेट रकेट होलांबाय। माजा उइ माजा गेदा गेदि जाबालायमोन नायलाय। ओइ लागावदो। डेन्जार बुस्थुआवसो गाखोलायबाय नालाय आं केमेरामेन सासेनो आं थांगौ दायो नामा? आं लोगोखौनो होगोन। लोगोखौनो होनसै। शिबाम। अ बे शिबा मोननाय लोगो बेयो हमसिगोन जोंनि केमेराखौ। लागाव जों हख्लायनोसै एबार। डेन्जार फाग्ला फाग्ला जायगायाव मोनफैना दंला दिनै आयौ। फुरनि गामियाव बेरायनोसै र', बिल्डिं बिल्डिं गोजा जाजोबो। सिमाङावसो मोनफैना दङ गेला बाबो। एबार आङो आंनि गार्लफ्रेन्डनि लामा हिनजावनि गामियाव थांसै माथो। आंबो लांफासिगोन र'। नायखोमानो गैयालै। दे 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 दे। मा जायो मा जायालाय गोलैगोनलै माथो लागाव। गोलैयाबानो जाबाय दिनै। ओरैबायदि गोजौआव दं आं नै दा इउनिभार्सेल बे माबायाव स्टुडिअ'आव। बापरे बाप, सिङाव ग्लासाव जै गोलैबाय बिमाबो सिङाव थांबा सेसखा थैखाबाय सियारलै। आयौ मायाव मायाव हाबना दंफैयो आंसो मिथिगौ आरो दिनै इउनिभार्सेल स्टुडिअ सिङाव दङ। ओइ गेम सेम बायदिसिना गेलेग्रा दङ नालाय सिङावथ' ओरैनो जास्ट गेलेदोंमोन। दा थांनोसै आं दा बेनिफ्राय ओंखारलांसै। गाइस माबाबाय आरोना बुदि न'आवबो हाबबाय ओरैबायदि गिथावना। ओमफ्राय बेयाव भिडिअ लानो होआखै नालाय ओंखायनो लायासै जोङो। ओमफ्राय जों जास्ट दा बेनिफ्राय ओंखारलांसै एसे बेरायहैलायनोसै आरो बायहेरायाव दे नायलांदोल'। जियानो जा जोंजों दायो गारि गंसेयाव साथाम जाबाय। गुबुननि गारिखौ दिनै गेरेबोलांलां खेला। ओमफ्राय सासे लोगो दंबावो नै बे साथामजों दायो साफ्राखाथानि हाजो नामा औ बेयाव ओरैजाय ओरैजाय बै हाजोआव थांगोन जों दा बै हाजोआव बेयाव गाखोहैगोन आरोना जोङो दायो साथामबो। दै बाज्रुम दङ नामा होनदों? औ। वाटारफल। वाटारफल। अ जों नायहैनि बेयाव थांनानै एसे नों नायलांदो नोंथांमोनाबो दे। चलो चलो फाग्लि रिन्दि। सासेखौ गारलांसै ओमफ्राय। ओइ गाखोबै न'नि सासेया मालाय भिडिअ खालामगासिनो। वाइड एंगेल। वाइड एंगोलावसो दा औ रिन्दि सालाय सालायदो लागाव। बुटखा मास्टारनि वाटारफला सैमा हासुनायासो गिदिरसिन ओंखारबावगोन बे माबायदि वाटारफलनि माग्ला बेखौ देखायनो लाना फैदों आंखौ बुटखा मास्टारा। जायखियाथ' वाटारफल। जायखिजाया खिन्थु जायगायालाय एसे सुदेम मोजांथार सानोना बिराद मोजां नांदों। ओमफ्राय हासुदिया बै मोनसे सैमानायासो गिदिर जागोन बै मोनसे गनाया फाग्ला जाखोलै। हैस, मा मा जायगा होनो बेखौलाय? मिथिफेरि गामि। नों फाखर साफ्राखाथा नामा? साफ्राखाथा। ओमफ्राय गामिबो गैया दां माथो बिथिंना? बंसाफारा। दङ। बंसाफारा। हा ओइ बे गामि नामा? बे गामि नामा? बर' गामि। बर' ना ए।